Wow. खुलुमबाय गिबियावनो आंनि मुङा सनालिका ब्रह्म आंनि मुङा आजोलाव Pression. नोंसोर सानैबो मानसिलायासो सासे बुद्धि कैसा लगा? रेवा जी से और पूनम जी से रिक्वेस्ट करती हूँ कि आप प्लीज आसाम में। आके चाहते थे कि आपको ये करना है तो आप दा गोजोननाय मोनदों सारखौ लोगो मोनदों बे हाबाफारियाव सारानो गाहाय आलासि 96 आव आङो रिलिफ केम्प थानांदों मानोथो हिनजावफोर हौवाफोर ज' गेलेयो होलाय बियो माने बेहाय इकुवेल जेन्डार जायो आरो इकुवेल जेन्डारनि थाखाय खुलुमबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौ जागायदिनि नोंथांमोना नुगोन दिनै मोनसे इन्टारेस्टिं आरो मोनसे इउनिक आनकमन रोखोमनि स्पर्ट्स जायखौ अर्गानाइज खालामदों जोंनि चिरांनि मोनसे मुंदांखा NGO दि एन्ड दि एक्शन नर्थ इस्ट ट्रास्ट होनाय उदांस्रि देरा भिलेज रौमारि PO खाग्राबारियावहाय नै बहाय दा ओरै हाबलांनि ओमफ्राय बिनि सिगां थांनानै आं एसे ड्रेसखौ चेन्ज खालामना लाग्रोनि लोगोफोर दे अब्ला लोगोफोर बिदिनो हाबबोबाय आङो नै गाहाय आलासिजों लोगोसे सार डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे नैबे बिथांमोननि फोथार जाय फोथारावहाय बे प्रग्रामखौ एरेन्ज खालामदों बिथांमोनना दा बे फोथारावनो माखासेफोर गेलेगासिनो दङ नै बे गेमखौनो होनो जाहैबाय आल्टिमेट फ्रिसबी अब्ला बे हाबाफारिया आलासि सौफैनायजों लोगोसे जागायबाय बिथांमोननिया दा बेयो जाहैबाय नर्थ इस्ट लेभेलनि फ्रिसबी गेम चेम्पियनशिप खेला बियो बेवहाय गासैबो गावबा गाव टीमनि लाइन आप जानानैहाय बेवहाय जिरायबाय सिगाङावहाय नै बेलाय गाहाय आलासिखौ गांसे आर'नाइजों बरायनाय एक बार जोरदार तालियां हो जाए हमारे गेस्ट के लिए थैंक यू सारा नायनायदों नै माबाखौ डिसखौ बे थुरसि बायदिखौ नैबे फ्रिसबी गेमा जोंनि जायगायाव एसेबां गोदान नंले जायफ्रा गेलेयो बिसोरनाखि बे गोदान नंले अलरेडि चिरां डिस्ट्रिक्टआवबो गोबां टीम्सफोर दंसै होननानै आं मिथिनो मोन्दों बेनिफ्राय दे बे गेमनि बारै आरोबाव आं नोंथांमोननो मोजाङै डिटेल्स होलांबावगोन एसे उनावहाय दे लोगोफोर दा गोजोननाय मोन्दों सारखौ लोगो मोन्दों बे हाबाफारियाव सारानो गाहाय आलासि दिनैहाय माने बियो फाइनाल इभेन्टबो नालाय दा सारनाव जों मिथिना लानि एसे माने सारनि फिलिंस बा नै बेनि सायावहाय मा अपिनियन होयो सारा बेखौहाय खोब मोजां जादों एन्ड दा जेनाखि फ्रिसबी स्पर्ट्स बाहाय खुंदों बे फ्रिसबी स्पर्ट्सआथ' दङ जेरावबो गेलेयो खिन्थु बिनि कनसेप्टआ बेलेग जोंनि कमिउनिटिनि गेजेराव जेनाखि मोनसे एथनिक रायट जायो बेफोरखौ रिजल्भ खालामनायनि मोनसे बे बेलेग मोनसे कनसेप्टआव बे रुल्सखौ बानायनाय जादों इउनिक रुल्स आरो दा बेवहाय मोनसे टीम जानोबा मिनिमाम मोनथाम कमिउनिटिनि बा जाथिनि थारमाने मेम्बार्स नांगौ जायो आरो प्लेयार्स नांगौ जायो अब्लासो मोनसे टीम जानो हायो आरो बेवहाय खुनु जाथि थाया रेफारिमेन्टबो थाया बेहाय जुदि फाउलबो जालायोबा गावसोरनि गेजेरावनो रायलायलायनानै रिजल्भ खालामनांगौ जायो बे मोनसे इउनिक रुल्स आरो सोरनिबा गल सोनायखौ अपोजिसन पार्टियाबो सेलेब्रेट खालामफानांगौ जायो थारमाने मोनसे जाहैबाय बेयो कमिउनिटिनि मोनसे कमिउनिकेसन डेभेलप खालामनायनि मोनसे इउनिक रुल्स आरो बे रुल्सखौ जुदि जोङो मोजाङै ससाइटिनि गेजेराव यां जेनेरेसननि गेजेराव जुदि जोङो लानानै थांनो हायोबा जोंनि ससाइटियाव गुबुन हारिफोरजोंबो जेनाखि एथनिक रायट जालायलायनाय मानाय बेफोरखौ बासायनानै जों लांनो हागोन होननानै मिजिंथिनो हायो आरो बिदिनो नैबे जाहैबाय मोनसे टीम मा टीम मोनलाय नोंसिना डलफिन ओमफ्राय महायनिमोनलाय बेंटल जोंनि चिरां बेंटलनि डलफिन टीम फाइनालाव थांबाय दा जोंनि बेंटलनि लाय नै जोंनि बेंटलनि टीम डलफिन वाट इज जस दासो जादों दे अल द बेस्ट फाइनाल राउन्ड दा फाइनाल राउन्ड 7 स्टार जों औ 7 स्टार नोङो जोंनि दा माने फाइनाल मेच आरो सेमि फाइनालखौहाय देरहानानै दा फाइनालावहाय जों सफैबाय माने गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आरो मोजां मोनदों मा मुं नानि सनालिका ब्रह्म बेंटलनिफ्राय मा क्लासनि मा फरायनाय नोंसोरलाय फरायजोबो दा गासिबो औ माखासे ड्रप आउट जाबाय माने बांसिनानो रानिं स्टुडेन्टै दङ सोरबा बिए फार्स्ट सेम क्लास 10 12 बिदियाव आरो 6 7 8 ग्रेजुवेटबो दं माखासेया ग्रेजुवेटबो दं ने ओमफ्राय नोंलाय आं दा बिए फार्स्ट सेमावहाय फरायगासिनो आरो आच्छा बेंटल कलेज बेंटल कलेज औ दे अल द बेस्ट दे थैंक यू दे ओमफ्राय नैबे जाहैबाय 7 स्टार फ्रम
Kuklung Bizni. Wah, heavy. Pura Jos. Yeah. Good. Pura Jos सावनो बिसोरबो. Pura Jos नांगौनो Jos थिखांनो Jos. 1 2 3 7 start स्टार्ट जानोसै नै स्टार्ट ओरैबायदि गेम माने गेमा इन्टारेस्टिंबो कनसेप्टआबो बहुत आलदा स्पर्ट्सब्लाबो बे स्पर्ट्स बिसोर कुक्लंनि प्लेयारनो नै कुक्लं बिजिनि बेलाय माने बेखौ गेलेग्राफ्रा स्मार्ट जाखायो आरो गथ'फ्रा स्मार्ट डिसिप्लिन बिराद डिसिप्लिन इम्पर्टेन्ट डिसिसन मेकिं बेबायदि आरो नोंसिनि रिफ्रि थाया दा हा लाइन्समेन जाजमेन रिफ्रिमेन रावबो थाया नोंसोरनो औ मिलायनानै गेलेनांगौ आदसा दावराव दावसि जायोना जाया जानायालाय माने बिदि जाया गैया ओमफ्राय जाब्ला मा खालामो नोंहा मिलायखानांगौ ओमफ्राय स्कर बर्डखौबो गावनो लिरफैनांगौ गेलेग्रायानो औ माने सिटिं खालामनो हायि बायदि आरो आदसा गावनो फैना लिरफैखानांगौ सोरबा टिमनि मानसिया लिरनांगोन आरो ए बिदि खानाया बा बे जाहैबाय सेल्फ मेनेज माने स्कराबो सेल्फ गावनो मेनटेन खालामनांगौ गावनो लिरफैनांगौ जाहैबाय ओरैबायदि गेम ओमफ्राय बेजों लोगोसे माबा माबि बहुत आयेन दङ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन दसे उनाव दे मिथिहोगोन आं कि टीम मर्निं स्टार अल्टीमेट वॉरियर अल्टीमेट वॉरियर तुम्हार मर्निंग स्टार कोड घर देवश्री टीम मर्निंग स्टार देवश्री टीम अहिले मर्निंग स्टार नि गोजानो इसोरो वा मर्निं स्टार सो मर्निं स्टार यस ओमफ्राय नैबो मोनसे टीम दं नै बे टीमाबा मा खालामदों बाबु दा मा जागासिनो दं स्पिरिट सार्केल जादों स्पिरिट सार्केल ए बाहाय एमएसपी एमभिपि सेलेक्ट खालामनाय जागोन आरो आच्छा एमएसपी आलाय मा एमएसपी माने मोस्ट स्पिरिटेड प्लेयार आच्छा ओमफ्राय एमभिपि माने मोस्ट भेलुएबल प्लेयार आच्छा बेखौहाय गावबा गावनो सेलेक्ट खालामलायो औ जोंनि टिमनिफ्रायबो बिसिनि टिमनिफ्रायबो खालामगोन आच्छा ओमफ्राय नोंसिनि टिम मा नाम दावगासार महाय जायगाया फाथाबारि फाथाबारिनि औ फाथाबारिनि आच्छा बै बेसे गोबाव जाखो बे नोंसिनि टिम बानायनानै जोंनि टिम बानायनाया 9 बोसोर जाबाय 9 बोसोरखासै ना नोङो मा नाम अनसुमा दैमारि महायनि बेनिनो फाथाबारिनि नों मा लेभेलसिम गेलेखो बे गेमखौ आङो रिजनेल लेभेल गेलेबाय ओमफ्राय नेशनेल गेलेबाय आरो नेशनेलसिम ने बेंगलर गेलेबाय गुजरात गेलेबाय ओमफ्राय दा बेवहाय मा जागासिनो दं खेला जोब्बाय नोंसिना गेलेखांबाय औ जोंना जोब्बाय ओमफ्राय नैबे दा डिसकासनाव मा जायो थारमाने फिडबेक खालामनाय जायो आरो जेनेबा खेला गेलेनायाव बिसिनि टिमा माबायदि इमप्रुभ जाबावनांगौ नैबेखौ एसे सावरायनाय जायो ओमफ्राय जोंनि टिमखौबो बिसोरो इमप्रुभ खालामनानै होयो आरोखि माबा मोनसे मिस्टेक जादों नामा माबा मोनसे गोरोन्थि दं नामा बेखौ आरो दानो जों मिथिना लानि नैबे फंबाय आरो बिनानावनाव नैबे फंबाया जाहैबाय 7 स्टार बिजनि ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंना बेंटलनि डलफिन बेबायदि आरो बिसोरो नैबे नानिफ्राय नों खय बोसोर जाखो बेखौ गेलेनानै ओरैनोथ' 10 years जाबाय गेलेनाया 10 years खासै ना गोरलैनिफ्रायनो गेलेदों गोरलैनिफ्राय नङा माने 10 yearsब्लाथ' गोबावसै ना औ माने जेब्ला आं क्लास 7 6 आवहाय फरायोमोन बेनिफ्राय आरो आच्छा न'आ महाय नोंना बेंटलावनो बेंटल बाजाराव नामा बेंटल बाजार नङा नोलोबारि नोलोबारि ओमफ्राय नोङो महाय आंनिया बिजनि फानबारि मा नाम रिपिखां बर' बेसे गोबाव जाखो गेलेनानै 2019 स्टार्ट खालामदोंमोन 19आव स्टार्ट खालामदों गोबावानो जाबायना 19ब्ला 5 बोसोर बेबायदि आरो माबायदि मोनो गेलेनानै ओरैनोथ' जोबोद मोजां मानो होनबा बाहाय रावबो रिप्रेमेन्ट गैया जाजमेन्ट गैया माने गावनो सेल्फ रिप्रेमेन्ट माने हिसाबै गेलेनांगौ आरो मानो होनबा जोंना फुटबलावहाय गोबां रिप्रेमेन्ट जाजमेन्ट थायो खिन्थु जोंनियावहाय बिदि गैया गावनो माने गावखौनो सेल्फ कन्ट्रल हिसाबै जों गेलेनांगौ मानो होनबा बाहायो बयस एन्ड गार्लस मिक्स जानानै गेलेयो थ' माने गुबुन गेमावहाय जों बिदि नुफेराखै थ' माने जोंनि माने मेन गेम हिसाबै बयस एन्ड गार्लस हिसाबै माने जोंनि बे आल्टिमेट फ्रिस्बियावहाय जों नुदों आरो थ' बिनि थाखायनो आं जोबोद मोजां मोनदों जे आं आल्टिमेट फ्रिस्बिजों जइन जादों दा खेलाथ' जोंनियावहाय बांद्राय कमन नङा प्लेयारफोरबो गैया ओमफ्राय
महाय महाय गेलेबाय थायो नोंसोरो जों बिदिनो क्लास्टार दङ जोंनियावहाय बे क्लास्टारनिया मोनबा क्लास्टार दङ जोंनि बे डिएननि आन्दाराव बे डिएननि आन्दाराव जाय क्लास्टार दं बे क्लास्टारनिखौ जों रिजनेल टुर्नामेन्ट रिजनेल टुर्नामेन्टआव मोनबा टिमखौ सेलेक्ट खालामनानै नैबे नर्थ इस्ट लेभेल टुर्नामेन्टखौ खालामनाय जायो गेलेहोयो आरो बे गेमखौ गेलेनानै ओरैनो मा इमप्रुभमेन्ट मा दं गाव गावनि लाइफआव मा सोलोंनो हाखो नैबेखौहाय एसे खोन्थालाय फंबाय बे गेमखौ गेलेनायनि सिगां माने दा जाय सिटुवेसनाव दं आङो बे सिटुवेसनाव आं सफैगोन ना सफैया आं गावखौनो जेबो हमदां हायामोन आरोना माने बे गेमाव जइन जानाय लोगो लोगोनो माने बेवहाय गोबां जोंनि स्टाफफोरनिफ्राय गोबां नलेज सोलोंना लानो हादों बिदिनो माबोरै फरायनांगौ गिदिरफोरजों माबोरै रायलायनांगौ आरो सिगां समाव आंनाव बेबायदि गोबां मानसि थानाय समाव माने पाब्लिक थानाय समाव जायगाफ्राव माने आं रायलायनो साहस मोनामोन आरोना दा आङो बे पाब्लिक थानाय जायगाफ्राव रायलायनायखौ माने दा इमप्रुभ खालामनो हाबाय आरो ना माने रायलायनो हाबाय गिदिर गिदिर मिटिंफोरखौ आं माने हेन्डेल खालामनो ट्राइ खालामो दा नाजागासिनो दङ सोलोंबाय दङ औ दा बिदिनो सोलोंनो हाबाय ओमफ्राय बिदिनो माने बे गेमजों लोगोसे गाव गावखौ बेसेबां डेभेलप खालामनो हायो पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट आखल आखु दानाय बे गासैबो सोनारजोबो नैबे गेमनिफ्राय जायखौ बुंदों आल्टिमेट फ्रिस्बी दा नैबे जासिगोन फाइनाल गेम दा फाइनाल गेमनि थाखायहाय केमेराफोर बहायजोब्बाय नै दा बेयो फाइनाल नालाय स्पेसियेल जोङो फंबाय सासे नै बेसेबा गोलाव मा नाममोनलाय नोंना अख्रां बसुमतारी अख्रां बसुमतारी नोंथ' स्टाफखा स्टाफ नै दा बेसेबा गोलाव लेन्स लानानै ओरैहाय खावगासिनो दं आरो बिसोरनि माबाफोरखौ गेलेनाय मानायफोरखौ सेबखांनो थाखाय नै येस वाव अब्रा खेलाया जागायबाय नै ओरै खारखोलांबाय थारमाने बेनि रुल्सखौ सिम्पोलै नायनो थाङोब्ला जेनाखि प्लेट थायो बेखौ खुबै लांनानै हौरै बादहोहैनांगौ आरो बादहोनायाव हमखांहैनांगौ होमब्लानो बे मोनसे स्कर जायो आरोखि नर्मालि बे रोखोम आरो दा बेखौहाय ओरैहाय मोनसे टिमनिफ्राय लानानै थांगासिनो दङ नै बैयाव मोनसे लाइन दङ बै बिदि माबा गथा होनाया सिन होदों बेलाय हाहैबाय दा मोनसे दा नर्मालि बेबायदि आरो स्करा नैबे सासे नै स्टाफ नों ना कच स्टाफ ना एननि स्टाफ नैबे बिथाङा सासे खुलुमबाय दे दालाय ओरैहाय जिरायजोबदों नै ओरैहाय बिसोरो दि एन्डनि स्टाफसो ओरै मेडिकेल टिम नै आब' मोजाङै दं दा दे ओरै मेडाम दं नै बिसोर गासै स्टाफ नै ओरैहाय सासे मा होनो केमेरामेन केमेरा अस्टाद दं ओरै जानजोबखादों नालाय ओरैबो बेबायदि नैबे जाहैबाय प्राइजफोर नै चेम्पियन रानार्स आप ओमफ्राय ओरैहाय बे स्पिरिट रेसपेक्ट प्लेयार स्पिरिटनि बे रानार्स आप स्पिरिटनि आरो माने मोननै रोखोम थाखायो आरो प्राइजआ मोननै रोखोम थायो बिसोरनिया मोनसेया चेम्पियन गेमखौ देरहानाय बेजों लोगोसे मोनसे लेभेलनि मोनसे रोखोमनि मोजां माब्रै होनदों माने इयो मोजां आखुजों गेलेनाय आरो जाय साबसिन गेलेनो हायो माने इयो गोबां रुलफोर दङ बेफोर रुलफोरखौ बाहायनानै मोजां गेलेबानो बेवहाय माने पइन्ट होलायो सोर साबसिन गेलेदों बेखौ नायनानै माने पइन्ट होबानो बे लास्टआव उइनार जाहैगोन आरो बे माने बे गलफोरजों लाया माने गावनि डिसिप्लिनजों गेलेनायनि सायाव गावनि मोजां साननायनिखौ बाहायनायनि सायावसो जाहैबाय आरो बेफोरो स्पिरिटआ बेखौ टिमनि जायो टिमानो मोनो ना टिमाबो मोनो बेस्ट प्लेयाराबो बिदिनो सायख'यो बेस्ट प्लेयारा माने इहाय दङ जेनेबा बेस्ट प्लेयार होदों नालाय बेस्ट प्लेयार बिसोरो बेस्ट प्लेयार गोजा बेस्ट प्लेयाराबो बिदिनो बेखौ माने सोरबा जास्ट थानानै बासिया बेखौ गावबागाव प्लेयारफोरानो बासिगोन आरो बेवहाय सोर साबसिन गेलेदों बे टिमाव बेफोरखौनो ओमफ्राय साबसिन गेलेनायखौनो उनाव बेस्ट प्लेयार हिसाबै बाहायो आरो बेबायदि ना आदसा नोङो मा नामलाय बिजय नार्जारि नोङो कुक्लुं क्लास्टार आरो जोंना टिमा 7 स्टार टिम दा फाइनालाव थांबाय गेलेगासिनो दं बेंटलजों वा सापर्ट होगासिनो दंब्ला नोंनि टिमखौ दे माथो हाहैबाय बेखौ मा होनो गल ना माथो इलाय स्कर बेसेबां मोनो खेबसे लाङो हागासेयाव 1 पइन्ट मा होनदों बला जेरै बिदि आच्छा गल जाहैबाय इयो केमेरा ओरैबो मोनसे जानदों नै सासे फंबाया नै हाय बोलाय हाहैबाय नामा गल हाबाय गल जाबायनो
दा नायदो हनै बे थुरसि लादों बेलाय Dolphin up, dolphin up, dolphin up, dolphin up, dolphin up, 7-star up, dolphin up, 7-star up, dolphin up, 7-star up. Sibu, Foril. Sibu Nigar! Daddy Manisar! 7-star up, 7-star up, dolphin up, dolphin up, 7-star up, dolphin up, 7-star up, dolphin up, 7-star. Good try. बिनानाव माथो मोननैबो टीमखौ आप होनदों माबायदि मानो बिदि माने जों खालि गावनि टीमखौल' माने सापर्ट खालामनानै जाया मानो होनबा गुबुननि टीमाबो दं थ' माने कमिउनिकेशन हिसाबै गावनि टीम आरो मालायनि टीमखौ सापर्ट होफानांगौ थ' जों बेखौनो माने जे कमिउनिकेशन जों बेखौ जोंनि गेजेरावहाय लाबोनो सेस्था खालामदों आरो माने जोंनि टीमखौहाय सापर्ट होनायजों लोगोसे जाहाथे बिसिनि टीमखौबो जों सापर्ट होनो हायो माने बिसिनि टीमाहाय दा जोंनि टीमजों एगेन्स्ट गेलेगासिनो हिसाबै थ' जों जोंनि टीम आरो बिसिनि टीमखौहाय माने मोननैजोंबो सापर्ट होदों आरो बिदिसो ना मोननैबो टीमखौनो माने सापर्ट खालामलायो जाहैबाय एगेन्स्ट टीमखौबो सापर्ट मोनसेखौल' आप नङा मोननैखौबो आप आया नादानि रिउनि आन्दायजोब्बायसो खालामबा खेबसेनो हाबायमोन आरो हाबाय नामा हाबाय गल जाबाय बरिया गल হইছে
ल'ल'सै माब्रैलै बा नैबे जाहैबाय नै थुरसि बेखौ मा होनो नोंसोर डिस डिस बेनो क्रिस्पिया बेखौ मा होनो आल्टिमेट क्रिस्पि होननाया बेनो आरो औ बेखौनो फ्रिस्बि होनो नामा बेखौनो ए बेखौनो फ्रिस्बि होनो जाहैबाय आदसा आल्टिमेट फ्रिस्बि ओमफ्राय जोंथ' मा होनो लबारनि थुरसि होननांसिगोन बर'आव ना माथो बेबायदि आरो बेखौनो खुबैलायना हमखांनानै लांनानै गल सोहैयो जाहैबाय नै गल सोलायनाय नै जोंनि आसामावल' खम बिदि गेलेनाया आसामाव खम दस्रायाव बिराद गेलेयोना गेलेयो बेंगलर गुजरात सुरात बिराद गेलेयो दिल्ली आरो ओमफ्राय दस्रा कान्ट्रिफ्राबो USA बायदिसिनाफ्राव बुहुत गेलेयोना दानिया नै बेवहाय हाफ टाइमावहाय डिसकासन सोलिगासिनो दं बिसोरना आंबो डिसखौ मोनाखै मानो होनबा जों डिसखौ मोनाबाबो जोंनि गार्डआ जे थाफायोना बियो जों काटिं खालामफानांगौ जायो नालाय थ' बिनि थाखायनो जे आंजों गार्ड थादों बियो आंजों खारफागौ मानि जेन'बा सासे खारख'लांनो हायोबा आरामसे डिस मोनो थ' बे नङा जे आं डिस मोनाखै डिस हराखै दुखु जानो नाङा डिस आंबो मोनाखै हय बाट नोंजों जे गार्ड फैफादों बेनो नोंथाय जथेस्थ' दस्रानि गार्डखौथ' फ्रि खालामनानै होनो हादोंना थ' बेनो जेरै गेलेदों बिदिनो गेलेबाय था फाउल हमलायदोंनो हनै फाउल हमलायदोंनो बेखौ रायलायलायनानै मिलायगोन आरो बिसोरो केमेराथ' गैखा माबाथ' सरि रेफ्रिमेन्टथ' गैखाया नालाय बेलाय नै बा बेफोरसो दा गेमा दावराव दावसि गैयि गेम सान्थिनि गेम बेलाय ड्रन अस्टाद बानजाय होगासिनो दङ नै वा गोजौआवनो 2 घन्टाख्लाय बिरनो हायो नालाय एने द्रनामै थांखो हौलाय हनै वा बेलाय जा गिदिरखा हेलिकप्टार बायदि बेफोरबायदि गेजेर गेजेर गावसोरजों गावसोर डिसिसन लालायो आरो सावरायनानै डिसिसन लागोन मा जादों मा जायाखै फाउल नंगौ नङा नैबेलाय नैबो सानैया रायलायगासिनो दं ओमफ्राय थाथ'नानै दं खेलाया बेलाय आरो लास्टआव मिलायलायब्ला मा जायो नायदो आरो नै जाहैबाय नै स्कर बर्ड अब्ला लोगोफोर नोंथांमोननो आरोबाव मोजाङै डिटेल्स होनो थाखाय आंजों खाथियाव दङ नैबे जाहैबाय ब्रादार जेभियार नार्जारि बिथाङा जाहैबाय बे नैबेनि एनजिअनि स्टाफ आरो सासे दा नैबे अर्गानाइजिं खालामनायावहाय माने माब्रै मा नंगौ नङा नैबेखौहाय एसे जों मिथिना लागोन नैबे बिथांनिफ्राय जों दा थांनाय 6 तारिखनिफ्राय मैयानिफ्राय लानानै दिनैसिम आरो 6-7 डिसेम्बरावहाय मोनसे जोङो नर्थ इस्ट आल्टिमेट फ्रिस्बी होननाय बे नैबे प्रग्रामखौ जोङो बानायदों आरो दिनै थाङै दिनैहाय जोबथा समाव सफैबाय साननैनि हाबाफारियाव आरो बेयावहाय मोनब्रै गासै एन्डखौ लाफानानै जोंनि अर्गानाइजेसनखौ लाफानानै मोनबा अर्गानाइजेसननिफ्राय बेवहाय पार्टिसिपेट खालामफैदों आरो जेरैहाय शिलंनिफ्राय दङ फेट फाउन्डेसन होननाय ओमफ्राय ओरैहाय सिलसारनिफ्राय दं जोंहा जीवन शिक्षा ओमफ्राय नेन नर्थ इस्ट नेटवर्क होननाय मोनसे अर्गानाइजेसन बियो ओमफ्राय सुस सनातन उन्नयन संस्था होननाय मोनसे दङ थ' गासै जों मोनबा अर्गानाइजेसन बेवहाय जोङो जमा जानानै नैबे प्रग्रामावहाय जोङो पार्टिसिपेट खालामनाय जादों आरो अर्गानाइज खालामनाय जादों आरो दिनै फैयै फाइनाल दायो सोलिगासिनो दङ फाइनाल मेट्स दा जोंनि मेन अबजेक्टिभसा बेनो जाहैदों बे टुर्नामेन्टखौ खुंनायनि माबा अबजेक्टिभसा जेरैहाय गोबांथार गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैदों बेवहाय जों बोरैहाय गुबुन गुबुन मानसिफोरखौ लानानै बोरैहाय जोङो जमा लाबोनो हायो मोनसे प्लेटफर्मावहाय आरो गावसोरजों गावसोर जेरैहाय बिसोर सोलोंलायनो हायो बा मोनसे कानेक्सन रिलेशनशिप बेफोरबायदिखौ बिल्ड खालामलायनो हायो गुबुन गुबुन जाथिनि गेजेरावहाय थ' नै बेखौनो लानानै जोङो बे प्रग्राम साननैनि हाबाफारिखौ जों लानाय जादोंमोन आरो
जानांगौ जोङो फैगोन बोसोरावबो जों आसा खालामदों बे प्रग्रामखौ मोनसे खालामनो होननानै आरो आसा खालामदों फैगोन बोसोराव बांसिन बेलेग बेलेग नर्थ इस्ट रिजननिफ्राय बेयाव पार्टिसिपेट खालामफैगोन होननानै बेनो हामबायसै थेंक इउ। दा खेलाया जोबनानै थांबाय ओमफ्राय खेला जोबखांनायनि उनाव दा बेवहाय ग्रुप फट' जादों नै ग्रुप फट'आबो बाव देरहाग्रायाल'दि खेबजानो मोनगोन बे नङा बेव जेननाय देरहानाय बयबो मोननैबो टिमानो खेबजादों आरो नै बेलाय खेलाया जोब्बाय लोगोफोर बेनिफ्राय खेला जोबखांनायनि उनाव राउन्डआव जिरायबाय राउन्डआव जिरायनानै बा सार्कोलाव जिरायनानै बिसोरो स्पिरिट पइन्टखौ लायो आरो गेमनि स्पिरिट हिसाबैहाय गेमनि बे स्पिरिट मोजाङै गेलेनाय बेखौहाय माने मोजाङै गेलेनाय माने हाई स्कर खालामनाय नङा मोजाङै गेलेनाय आखलजों बिनि सायाव डिसकास खालामलायनाय बिनि सायाव पइन्टस होलायनाय बा आरो बिनि सायाव फिडबेक होलायनाय बे होगासिनो दं सासे एलाय बहुत ভাল লাগিছে আৰু খেলাটো চাবৰ কাৰণে বহুত ইণ্টাৰেষ্ট লাগিছে আৰু হ'বৰ কাৰণে চান্স থাকে সেইকাৰণে দুটা টিমক মই ক'ব বিচাৰিছে এইটো নেক্সট টাইমত এইটো কম হয় যদি আমি ইয়াত বেছি স্ক'ৰ खुलुमबाय गिबियावनो आंनि मुङा सनालिका ब्रह्म आंनि मुङा आजोला बसुमतारी जोंनि डलफिन टीमनिफ्राय आजोला बसुमतारीखौ आं MVP हिसाबै सेलेक्ट खालामनाय जादों मानोना बिथांनि रान केच जाम्प थ्र' बिसोर जोबोद मोजां जादों लोगोसे काटिं थ' बिनिखायनो जोंनि टीमनिफ्राय डलफिन टीमनिफ्राय बेखौहाय MVP हिसाबै सेलेक्ट खालामनाय जाबाय। नै बेखौ सायख'हैबाय नमस्कार ओमफ्राय बेयाव मा लागासिनो आरो ना बेखौ माबा लागासिनो सिगनेसार लागासिनो दङ सिगनेसार बाहागो लाग्राफोरनि बाहागो लाग्राफोरनि जोंनि आरोखि बेयाव आदसा बे नोंसिनि बे समाव प्राइज डिस्ट्रिबिउसन जासिगोन बिनि थाखाय गाहायाव मोजाङै जिरायबाय ओरै प्राइजआ जाहैबाय 3 टीम प्राइज होसिगोन बावैसोनि उनाव बिनि समावनो एसे रायलायनि बबेनिफ्राय फैदों हेल' वेर फ्रम वेर फ्रम मेघालया शिलं How is your experience in Assam? मैं मलिका जी से कैसे लगा? रेवा जी से और पूनम जी से रिक्वेस्ट करती हूँ कि आप प्लीज आके How are you feeling in Assam? Yeah, we are feel good. Good. तालियां बजती रहनी चाहिए। Alasi for Dani. Yes. This is Satam. Yes. थैंक यू एवरीवन। लेकिन उससे पहले मैं हमेशा सबको बताती हूँ कि मैंने 15 साल फुटबॉल खेला है। तो स्कूल, यूनिवर्सिटी, डिस्ट्रिक्ट और स्टेट, मेरा स्टेट दिल्ली था। तो फुटबॉल से मुझे सब कुछ मिला है। मतलब जो ज़िंदगी में हम सोचते हैं क्या क्या किस चीज़ ने दिया है, मैं बोलती हूँ फील्ड ने और फुटबॉल ने मुझे सब कुछ दिया है। मैं बहुत ज़्यादा इंस्पायर्ड हूँ आप सबसे। आपकी हिम्मत, आपकी जज्बा, आपके कमिटमेंट इमेंसली ब्यूटीफुल, राइट? तो बहुत ज़्यादा इंस्पायर्ड हूँ, राइट? क्योंकि आप में वो काबिलियत है और आप चाहते थे कि आपको ये करना है तो आपने किया। तो थैंक यू सो मच, मुझे बहुत अच्छा लगा, यहाँ पे आके बहुत अच्छा लगा, आप लोग बहुत अच्छे हो। आई रियली एंजॉयड। आपका गेम इतना बढ़िया लगा कि मुझे फील्ड से 1 मिनट वापस जाने का मन नहीं कर रहा था। इट्स नॉट ओनली अ गेम बट दिस फ्रिस्बी हैज टॉट अ लेसन टू ऑल ऑफ अस, राइट? कोई जगह से आ रहा है लेकिन मतलब वो जो कनेक्शन देख रहा है तुम लोगों के पास में, वो बहुत अच्छा लगा। और ये कह रहे कि अगर अगले साल में कोई टूर्नामेंट होगा और हम लोग आना चाहते हैं, फिर से आप लोगों के साथ खेलना चाहते हैं। डॉल्फिन फ्रॉम बेंटल देरहागिरि डॉल्फिन फ्रॉम बेंटल तालियां रुकनी नहीं चाहिए। देरहाग्राफ्रा प्राइज नाजावसिगोन टीम डॉल्फिन जोंनि बेंटलनिसो दा बेंटलनि चेम्पियन विनार वाह
अफ द गेम होननाय मोनसे पइन्टखौ लानानै बिसोर देरहाबाय आरो बासुगावनिनो बिसोरो बासुगावनि आल्टिमेट वारियर टीम बासुगावनि चिरां डिस्ट्रिक्ट बासुगाव Please hand over the trophy. दाउगासार फाथाबारि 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 आप सभी ये आए। है फाथाबारि तालियां बजनी चाहिए for everybody. सेकेंड स्पिरिट अफ द गेम नि मा होनो औ दाउगासार फाथाबारि निसिमा फाथाबारि आइलेण्ड कुकलुं 7 स्टार कुकलुं रानर्स अप बेस्ट प्लेयर नैबे जाहैबाय जोंनि बेंटलनि देरहानाय टीम बिराद रंजाबाय बेंटलनि मै थांखो ओइ दहायनि बायदि गावलायबावदोरा दे सेलेब्रेशन सेलेब्रेशन डलफिन माबायदि मोनखो देरहानानै जोबोद मोजां मोनदों मैयानिफ्राय जोबोद खस्थ'यै नाजानायजों टीमनि गेजेराव मोजां सोमोन्दो थानायखाय जों दिनै चेम्पियन जानो हाबाय बेंटल डलफिन थैंक यू बढ़िया दे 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 सेलिब्रेशन ये क्या कौन सा जीता स्पिरिट फर्स्ट पोजीशन स्पिरिट ऑफ द गेम सेलिब्रेशन सेलिब्रेशन शुरू कर सेलिब्रेशन वाव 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 दिस इज द सेलिब्रेशन अल्टीमेट वॉरियर्स फ्रॉम बासुगांव यस कैसा लगा बताओ कैसा लगा हाँ आज हमारा ड्रीम पूरा हो गया पूरा 2 साल का मतलब 20,000 खत्म हो गया लगाओ बिसनी सेलिब्रेशन कुकलुं 7 स्टार नी सेकंड पोजीशन रनर्स अप नी रेडी रेडी यस बे जाहैबाय 7 स्टार दानि जाहैबाय सासे मेडाम ननि भगत मेडामा जाहैबाय प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर ओमफ्राय मेडामा बबे प्रोजेक्टनि कोऑर्डिनेटर कलारिं द रेनबो दा गेलेगासिनो दं उनथिं बे प्रोजेक्टनिनो कोऑर्डिनेटर आरो ओमफ्राय बेसे गोबाव जाखो बेयाव आं मावनाया 2009 नभेम्बर आंनि मुङा ननि भगत आं बे एन्टावनो 2009 नभेम्बरनिफ्राय जइन जादों आरो बे एन्टा शुरू जागायजेनदों 2000 अक्ट'बर 13 जागायजेनदों तो दा 25 इयार्स प्लास जाबाय तो दा एन्टाव दा प्रजेक्ट हिसाबै जों बुंनो थाङोबा 9th प्रजेक्ट बेहाय कन्टिनिउ सोलिगासिनो दं जेरै दा जोंना दा बे सिटिआर कालारिं दा रेनबो प्रजेक्ट जेरै दानिखि दा नर्थ इस्ट लेभेल टुर्नामेन्ट बेहाय खुंदों आरो बेहाय मेक्सिमाम जों यूथ एंड चिल्ड्रेनफोरजों जों खामानि मावगासिनो दं आरो बेयाव जों गामि हिसाबै नायोबा जोंना 64टा गामि दङ आरो जों चिल्ड्रेन एंड यूथ मिलायनानै 2000 प्लस चिल्ड्रेन एंड यूथफोरजों जों खामानि मावगासिनो दं तो दा मेक्सिमाम खालि जों स्पोर्ट्सल' गेलेया लोगोसे जों माखासे फिसा इशुस लानानै टपिक्स लानानै रायलायो जेरै जों एडुकेशननि सायाव दा एडुकेशन बिराद इम्पर्टेन्ट खा दानि जुगाव एडुकेशन कम्पालसारि नांगौ जायो जेरै एडुकेशन जुदि हायर एडुकेशन खालामोबा जों मा जेंना भुगिनांगौ जायो आरो जों सक्सेसनि थाखाय मा खालामनांगौ जायो बिनि सायावबो रायलायनाय जायो माखासे जेंनानि खेत्रआव जायोबा एखमबा जों मानि प्रब्लेम न'खरनि फेमिलि प्रब्लेम जानानै जों ड्रप आउटबो जानांगौ जायो
खिन्थु बेफोरावबो जोंनि एन्डनिफ्रायबो एसे जों जे बे संस्थानिफ्राय एसेबाबो बिसोरखौ सापर्ट होनानै थुलुंगा होनानै फरायनायखौ कन्टिनिउ जों खालामनाय नाजायो बिदि जों इयुथफोराबो दङ सोरबा बोसोरसे बोसोरनै ड्रप आउट जानानैबो बिसोर कन्टिनिउ दा खालामगासिनो दं जों आसा खालामो बेसेबां गथ'फोरखौ कन्टिनिउ इडुकेसन लानानै आग बारायनाय